खुलुमबाय गिबियावनो मिडियानिसिम गोजोननायखौ आङो बावहरग्रोबाय आरो गासै भिउवार्सफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरग्रोबाय। दा दिनैनि बे समबारनि गोथार सानाव दिनै संदान मोनसे गोदान मुभि बे बोसोरनि थाखाय ओंखारनो नागिरदों। दा दिनै गोदान अपेनिंनि गोथार सान दिनैनिफ्रायनो शुटिंआ जागायसिगोन संदान मुभिनि। दा दिनैसो जागायगोन जिहेतुके दा आं बांद्रायखौथ' बुंनो हानाय नंलिया माबायदि जागोन माबायदि मागोन माबायदिहाय। आंथ' खालामनो हिसाबै संदान स्क्रिप्टखौबो मोजाङै फरायाखै जिहेतुके मोजां जागोन बायदि आं सानदों। साननायालाय ससियेल मुभि बेयो ओरैनो गामियारिनि होननानै आं खोनानो मोनदों डाइरेक्टरनिफ्राय। दा आं एक्सुवेलि एक्साइटेड मानोना आं बेबायदि फिल्मखौ आं मोजां मोनो खालामनानै। गामियारि एबा बेबायदि केरेक्टाराव आं मोजां मोनो आरो बेनिखायनो आं एक्साइटेड। माबायदिहाय जायो नोंथांमोना उनाव नुसिगोन, उनाव नुनो मोनगोन। बे बोसोराव मोनबेसे फिल्म दं नोंथां? बे बोसोराव मुभि फिल्म बेनो फार्स्ट ना बे मोनसेयानो। नोंथाङा एंगेजथ' जाना थियेटाराव ओरैनोथ' थियेटाराव थायो आङो थानाया, खिन्थु बे बोसोराव आं एग्रिमेन्ट खालामाखै, फ्रियानो दं।